गोलाव साननिफ्रायनो अखा हाबाय थानाया बानलु आबादारिफोरनि गोसोखौ दुखु होदों। 6 बिगा बानलु आबाद मावनाया अखाजों सिलिंखार जानांदों उदालगुरिनि सानै लाइमोना। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जराफुख्रि गामिनि सानै लाइमोन सन्जय बसुमतारी आरो रिंखांसा बसुमतारी बिथांमोना बे समाव अखा हाबाय थानायखौ लानानै जोबोद जिंगा सिदों। मानोना बिथांमोना जेबो राहा गैयैनि जाहोनाव गिबि खेबनि थाखाय 6 बिगासो बानलुनि आबाद मावदोंमोन। गोबाव समनिफ्रायनो अखा हाबाय थानायनि थाखाय बानलुआ माखासे थैलांबाय थादों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनानै होदों। लोगोसे बिथांमोना खहा जानाय रांखौ जेन' उनाव आरोबाव मावफिननो हायो बिनि थाखाय सोरखारनिफ्राय मदद खावलायदों। खौरां दैथायगिरि सोरांसार बाग्लारि, उदालगुरि। जेनेबा जोङो सानैजों लोगो नांनानै मा खालामगोन मा खालामा जेबो मावनाय जाया नालाय, फैसा खांलायना जोङो मावनाय जादोंमोन खेथिखौ। दायो अखायाबो हाबाय थाबाय, 9 दिन 10 दिनसो जाबाय हानाया। दायो जोंहा फानलुआबो दै लोमजोब्बाय, माखासेयाथ' थैबायानो। दा नोंथांमोना बेसेबांसो फैसा गारदोंमोन ओरैनो नैबे बानलु खेथिखौ मावनायाव? दायो जोङो हाजिरा लगायनाय मानाय जेनेबा दायो आरो माखासे फानलु फुलिखौ बायनानै गायनो गोनां जाबाय। ओरैनो मथा मथि दायो 25,000सो थांबायानो। माखासे आसाथ' खालामदों जेनेबा जायो जोंहा लस जाबाय जेनेबा फैसाया। जों बेखौनो खावलायो जे सरकारा माबा मोनसे हरो अनसुंथाइ। दा जेनेबा इयुननि समफोराव जेनेबा फैबाय थानाय समफोराव नोंसोर जाहाथे बिनिफ्राय आरो बांसिन मोजाङै मावनो हानाय बायदि। औ, जोङो देग्लायथ' जोङो आसा गैलानोसै अखाजोंबो आरो जोंना गोसोआनो माने डाउन जाजोब्बाय। गायनाया बानलु गायनाया जुदि सरकारा एसे अनोबा हेल्प खालामोबा खालामफिनगोन जों, गायफिनगोन। दा नोंथांमोना ओरैनो खै बिगासो गायदोंमोन बानलुखौ? 6 बिगासो। मथा मथि जों फानलुखौ 6 बिगायानो जाबाय गायनाया। 6 बिगासो गायनाया। ओमफ्राय ओरैनो नोंथांमोना सिगाङावबो बेबायदिनो बेलेग आबाद मावदोंमोन नामा? मावफेराखै मावनायालाय, एबार फार्स्ट टाइममोन आरो। फार्स्ट टाइमावनो नै बिदि नुनो मोनबाय जे अखाया एकदम जोंनि बानलु माबाखौ बागानखौ लोमहोबाय। फार्स्ट टाइम आरो। दा अखा हानायनि खार'नाव जेनेबा बानलुआ थैनो हमबाय आरो। थैनो हमबाय। ओरैनो फानलुआथ' अखायावथ' थैखायोनोसै दै लोमबा, गोरानावसो बांसिन जाखायो नालाय।